কোনো फाइनल लियाखौ आबोनो बारबार सावो जेखुनु सामंनो जों सिस्टेमेटिक सोमाख्लायलायनाय जों बिजों सालायनाय जों सोमाख्लायनाय आंथ' जों कोनो दिसुन नामाया पार्टी एज ए पार्टी जों तामख्लायनाय ख्लाया आबोनो प्रसेस जों चलाय दङ उसंगो आं तेसे कमा सावो जों लेट थांनाय जोंनि सिसि मिटिं कतरे खमोन थांनाय सिसि मिटिंगो 3 तारिखआव अ मासिन 3 तारिखआव जों प्रेस क्लाबाव जोंनि सिसि मिटिं खा आ सिसि मिटिंगआव जों सिद्धांत नाखा प्रस्ताब खायखा जों एक नम्बर अंके जों साखा आईपीएफटी जोंनि यूनिफिकेशन बा एलायंस यूनिफिकेशन बागै जों आरो कक खालायखा यूनिफिकेशन विथ मथा टिप्रा मथा आ इनिशिएटिव खायनो बागै आरो मैक्सिमाम बरक आबो सापर्ट खायखा आंथ' व्यक्तिगतभावे सिद्धांत खायमोन या जोंनि सीसी मेजरिटी सापर्ट खाय जों आरो जों नाखा जोंनि एक नम्बर जोंनि पॉइंट अंखाय जों आईपीएफटी रो जों यूनिफिकेशन बागै अब्लिक जों एलायंस बागै जों आबो जों प्रस्ताब रखा आबो जों सालायनो बागै जों टीम बोख्लायखा जों मथानि लिडाराव सालायनो बागै जों खायसा टीम खायखा आरो जते एमएलए दंनाय प्रेसिडेंट जीएस दंनाय टेचिं एलाइड अर्गेनाइजेशन बो माथा माथा दंनाय हागले जों नेगोशिएशन बागै डिस्कशन बागै जों खायसा कमिटि खायखा आबो चलायनाय